फैसाखौ बिबानो मोनो हा? फैसाखौ बिबानो मोनो? बिफांनि बिलाइ बायदि मोनदों नामा? खाबानो मोननाय बायदि। खोनासं आं बिदि डाइलगखौ खोनासङै खोनासङै खोमायानो आलौजोब्बाय। आंनो फैसा नांगौ होनदों, आफादा फैनानै फैसा हर होनदों, मालाय फुजानि बयबो खानाय बोजोब्बाय, फेसबुकाव स्टेटास दोनजोब्बाय, आंहासो गैया। खानाय खेंख्रा खेंख्रि जोनोम होनानै आंखौ दा आंनो खानाय बोनो फैसा होनो हायाखै। एसेबां फैसा नांगौ नांगौ होननानै बुंबाय थादोंना, आंखौ फाननानैनो लादो नों, आंखौ फाननानै। नोंखौलाय सोर बायबावनो दे बुरि मानसिखौलाय। ए बिमाया बुरि जाबाय होमबा? हा बुरि होनखासिगोनथ' आरो बिमाखौलाय दालाय, देरग'बाय रोंग'बाय राग'बाय नालाय। आं नोंखौ बेबायदि बुरि होननानै बुङाखैना, माने आं नोंखौ सोरनो फाननो आंलाय, नोंखौलाय सोर बायगोन? ना नोंनाबो सोरबा बयफ्रेन्ड दं? नों फाननानै बुंदों, बिमाखौ बिदि सोंनो लाजिया? होमबालाय माथो फाननांगोन होननानै नोंलाय? बयफ्रेन्ड दंबा बिनानै हरबानो जाबाय आंनो। मालाय दानि जुगनि मानसिफोरनाबा मालाय गोसथोनाय थायो, नोंनालाय रावबो गैया नामा? आयो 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 आयो, बिमाखौनो मा होननाय जादोंहाय बेनालाय? हा लाजिनाय गैया नामा नों सिखिरि, बिमाखौ बिदि बुंनो? आं मिथिया, आंनो फैसा नांगौ, आंनो फैसा नांगौ। मानसि थैनाय थां बालथां गाबबाय थानाङा आंनि खाथियाव। मानि खानाय बोजानाय बेलाय? खानाया जेरै दं एरैनो लानो हाया नामा? लानो हायैखायथ' नोंनाव फैसा बिदों आङो, खानाय बोजानो फैसा नांगौ होनदों, खानाय बोजानो फैसा नांगौ होनदों। आयो गैया गैया फैसा गैया, न'खरावनो जानाय लोंनायफोरानो थेक थेक जागासिनो, बेहा आरो खानाय बोजानो फैसानि दावराव। मालाय लोगोफोरा बोजोबबाय खानाय, आंहासो खानाय बोजानो मोना आरो, आं बिदि गिदा गिदि खेंदा खेंदि मेगि बायदि खानाय लाबाय थासै आरो। आयो आरो फैसा नांगौ होनदों। आयो मा जादों? मानो गाबदों? फैसा बिनानै गाबगासिनो आरो, माबा खानाय बोजानोनो। मानि खानाय बोजानाय बेलाय? खानाय बोजानो होननानै दावराव जागासिनो दङ, हा दङबालाय हरदो आरो। मोजां खामानियावसो बिनोबा बियो आंनाव फैसा, खानायफोरनि थाखाय देलायनायफोरनि थाखाय नङा। नुबाय नोंफाया मा होनदों? खामानियाव नांगौ जाबासो फैसा बिनांगौनो, ओरैनोबा फैसा होआनो। खानाय बोजानायाबोथ' मोनसे खामानि ना, आंनो मानो होआ दे? आयै बिनानै होना, आयै प्लिज प्लिज, आयै बिनानै होना आफानिफ्राय, आयै प्लिज प्लिज प्लिज। बुजिथाराहाय आं, आंनाव फैसा थाइसेबो गैया, बबेनिफ्राय मोनना हरनांगौ जाखो? थाबालाय हरगौमोन। आफानिफ्राय बिनानै हरना, आफानिफ्राय। खानाय बोबा माथो खानाया गाज्रिसो जायोबालाय, मानो बोनांगौ जाखो? होआ बिदिनो मोजां, इसोरा जिखौ हरदों बेखौनो लानांगौ। होमबाबो आंनो खानाय बोजानो नांगौ फैसा। मालाय मालाय बयबो बोजोबबाय। सोर बोदों? सोरखौ बोनाय नुदों नोंलाय? हाफाङालाय, मालाय हाफाङा खानाय बोजाबाय। हा बेनालाय माथो खानायानो सिदाखा, बोजानानैसो सिदा जादों। आयै प्लिज हरना आंनो फैसा प्लिज। आयै फैसा गैया होनदों हाय, बबेनिफ्राय मोनना हरनांगौ जाखो? होमबा हरला आरो आंनो, होमबा हरला आंनो फैसा, आंनो फैसा नांगौबाबो होआबो जादों नोंसोरो। खाथियाव थानानै बुंबाय थानाङा बेफोरबायदि। हा बिना लानो हायोबालाय बिफानाव बिहैथार आरो, मानोथो बिनानै लायाखै? होनाङा आफाखौ, नों होननानै बुं, नों बिनानै हो आफानाव। नोंफाया होआ होननानै बुंखाथारबाय माथो। गैया गैया गैया, आंनाव बिबाय थानांला। आयै फैसा नांगौ होनदों, खानाय बोजानो फैसा नांगौ होनदों। आयै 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 आयै, बहा दङब्रा? आयै आया बहा थांदोंलै आफा? आं मिथिया। आरो बेफोर मा आखल? माने बेसेबां रुम सोलायबावगोन नों टाउनाव थाहैनानै? टाउनाव फरायनो थाहैदों ना रुम सोलायनो थाहैबाय थादों? नोंखौ मोजां जाथों होननानै टाउनाव फरायनो थिनहरदों, नों उल्था फां फुंसो खालामगासिनो। बिदि नङालै आफा, आंना लोगोफ्रासो एसे बोरैबा खालामदोंमोन। लोगोफोरखौल' दाय होनाङा, नों मोजांबा हाजारखि लोगोआ गाज्रि जाया मानो नों मोजाङैनो थागोन। फैसा थाखाखौ ओरैनो लांगासिनो, ओरैनो हाया हाया नोंनो फैसा हरगासिनो। हो नों बिथिंजाय थांनानै फाल्थु खालामहैगोन नामा? हा माथो जालायखो बिफा, फिसाया दासो फैथारदों बेखौनो रायथारलायबाय। नोंनो बेखौ बिराद लाय होदोंना? नुबाय टाउनाव थाहैनानै मा जाखो नोंसालाया? रुम सोलायहैबाय थायो, रुम मालिकजों दुस्थ' मावनायनि थाखाय होखार जायो। लोगोफोरनि थाखायसो होखार जादों दा। लोगोफोरखौ बदनाम होबाय थानाङा नों। हा जाबाय दे, लोगोफोरासो बिदि खालामदोंबालाय। लोगोफोरनि दायखौलाय फिसानावलाय मानो होनांगौ जाखो? अमा राजा आफा, ओंखाम जादोंना जायाखै नोंलाय? नों बेफोरबायदि उदिस लाफा लाफा लानायावथ' बेफोरबायदि जादों, बिनि गाज्रिखौबा उदिस लायाना नों। सानसे मान सनमान हाजोबगोन बे जोंनि, नायबाय था नों। मा राजा आफा नोंलाय मानोथो बेफोरबायदि माथो बुंबावनोब्रा लोगोफोरानो जिबायदि दुस्थ' गोजामोन आंना। दे जे जाबाय एबार मोजाङै थाबानो जाबाय। आंलाय मोजांखा माथोब्रा नोंसोरसो आंखौ गाज्रि नुबाय थायो। हाय एसे एनैखौलाय बुंखागोन ना मालायनि फिसाफोरखौ नुवाखै होनबा एसेबां सना बिदि होननानै खिथुआव हाबनो दाहोलै। हा हाबनोलाय खोन्थागोनथ' आरो एसे गियानफोर जागोन खोमा। आच्छा खिथुआव हाबै मानांगौ होनबा बुंबा उल्थाल' मोजां बुंबाबो उल्था गाज्रि बुंबाबो बेनो। हाबैया मानो बै नारजि बुदांनि खिथुआव। आच्छा र' हाबनानै फैमारनि आं। आयै फाग्लासो जामारबाय नामा बेलाय। ओइ थिउरिया र' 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 खिथुआव हाबना फैनि आं। आयै मारै जाबावगोन बे फिसा सासेया साला खिथुआवल' हाबजानो लुगैयोना। र' नारजि बुदांनि खिथुआव हाबमारनोसै आं दिनै। हेलौ नारजि बुदां बादुला बादुलि सगाव थाबनो फैलाय। बिराद एमारजेन्सि फै माबार। साला नंनाय नङिनि आंखौ खिथुआवल' हाबनो थिनो। दिनैबा हले खिथुआवनो हाबथारगोन आं माबायदि हाबो नायथारनि आंबो। मालै अमा राजा मा बुथब थबब्रा। आच्छा नों हंलाना सन्थलाब्रा नोंसोर सानै मानसिया एसे एखेना। नोंनो नायदोब्रा सोर सासे आं। आच्छा बारु थाइबानि लारु नों हंलासो जागोन नङा होमबा। हा माथोबाव। आच्छा आच्छा बेलाय बे मदारुआलाय बहा दङ? बबेबा नालाफोराव गोलैनानै दङ खोमा फाथा लायालां बिदि मानसिखौ। आच्छा नालायाव गोलैबाय थायो नामा बे मानसियालाय? गोलैबाय थायो जौ लोंबाथाय बिनि लामाया नालायासो जायो लामाया मोसौफोरनि थाखायसोनो मालाय। बिदिसो जाहैबाय होमबा खोथाया। औ आंना साहा मोनलोंबानो जायोलै जौ थौ नांलाया। नोंनानो मोजांलै हंला। साला दाखालि बे सन्थलाया जोंनि रुमाव जौ लोंनायामोनब्ला होखारजानाय नङामोन ना जोंहा मालिकजों। अबसे होखारनायाबो मोजां जादों आरो दा न' मालिका मोजांखौनो मोनबाय आं। समायना हारसा सिख्ला दङ बेखौ पटायनांगौ आं। आच्छा अमा राजा मानो लिंहरदोंमोनलाय एसेबां हाखु दाखु? मानो माने आंनि खाथियाव फैलाय आंनि सेराव गसंफैलाय। मा जाखो ओमफ्राय बुं। मानसियाव उनथिं थालाय। थैद साला मा गोदाव सोरावलै। थाब्रा था उनथिं जाय। आच्छा उनथिं जे थाबाय माथो जाखो? आथिंखौ फुवारनानै हो। थैद साला मा गोदाव सोरावलाय। गोदाव सोराव नङाब्रा नों आथिंखौल' फुवारलाय। फुवारनानै होलाय मा खालामनो नागिरदों नायथारनि। खोन्थागोन ना मोजाङै अमा राजा मानि थाखाय? आरे भाइ आथिंखौ एसे फुवारनानै होदोब्रा। आच्छा दे फुवारबाय। नारजि बेफोरबायदिनो गसंनानै थाबाय था एसेबो लोर सोर मावनाङा। मानोब्रा दोद सोंबाय थानांला। आया आया मा खालामनो नागिरदोंलै? नोंनि खिथुआव हाबनो नागिरदों आं। मा गोदाव सोरावलै अमा राजा? आरे भाइ नारजि बिमाया नोंनि खिथुआव हाबनो होदों नालाय हाबनो नागिरदोंब्रा। नोंलाय मानो खिथुआव हाबजानो नागिराखै? आं हाबगोन ना। मा नोंसोरो प्रेंक खालामनो आंखौसो मोनबाय नामा? ओइ नारजि भाइ आं प्रेंक खालामनायनि मुदाव गैयालै बिराद सिरियास मुदावसो दङ आं। बिमाया नोंनि खिथुआव हाबनो होबाय थायो आमुखानि फिसानि खिथुआव हाबबाय थां तामुखिनि फिसाजोनि खिथुआव हाबबाय थां होननानै बुंबाय थायो। हिनजावफोराथ' खिथुआव हाबनो होखानाय नङा बेनिखायनो नों खिथुखौ फाथिनानै होदोब्रा आं हाबनोसै। जोबगासिनोसो जागोनलै आंजों अमा राजा जानला मानला गोदाव सोराव बुंलाबायनाङा। ओइ नारजि भाइ प्लिज ब्रा फट'ल' लागोन आं नोंनि खिथुआव हाबनाय बायदि ओमफ्राय बिमानो देखायहैगोन आं। दा जानला मानला होननाङालै प्लिज ब्रा नारजि भाइ आंखौ हेफाजाब होदो। देलै दे नायथारनोसै आंबो। बिमाया आंखौ रायबाय थायोलै नंनाय नङिनि बेफोरबायदि फट' खिन्थिबासो बिमाया आंखौ रायनाय नङा। आरो आंबो फट'खौ साफायजानो गोसो गैयाब्रा भाइराल जाजानायनि खोथा दङना बेनिखायनो भाइराल जाजानो गियो आं। अन्नानै हाबनो होथारदोब्रा नारजि। नोंना मालाय बिमाया नोंखौ राया जोंना खोनासंनो हालायै रायबाय थायो बेनिखायनो खेबसे स्राय हाबनाय बायदि देखायनोसै आं। थैद साला गोदाव सोराव। गोदाव सोराव नङालै आं जुदि हंलानि खिथुआव हाबोबा बिमाया मानिनाय नङाना बेनिखायनो नोंनि खिथुआव हाबनोसै आं। देब्रा दे दे दे। माथो जानोब्रा नारजि हाबजादो फट'ल'सो साफायगोन दा नों फटक साफायदों होननानै साननानै लाबानो जाबायना। औब्रा नों मोनसे पस्ट होननानैसो साननानै लादोब्रा मिथिबाय। आं नोंनि खिथु खाथियाव हाबहांहां थानोसै नों खिथुखौ गंनानै होदो। मा मा होनबाय थायोब्रा प्लिज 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 नायथाव हमनानै खुलुमनांगौ। दाद नाङा देब्रा फट'ल'सो साफायगोन। आच्छा बिनिफ्राय फट'खौ डिलिट खालामगोन ना खालामा? ओहो आं डिलिट खालामा आङो दंफां वाल मानि पस्टारसो लगायनानै दोनगोन आं गिदिर गिदिर बेनार खालामनानै दोनगोन आं। साला मा मा सोंनाय जायो मानो डिलिट खालामाब्रा खालामगोन ना। देब्रा गंनानैल' होदो आं हाबनोसै। गोदाव सोराव खालामोलै। ओइ हंला दे फट'खौ साफाय। दे होमबा। ओइ नारजि बुदां मा नायबाय थाखो? दे उनथिंजाय जा खिथु आथिं देखाय। मा मा गोसोखाङोलै नोङो। ओइ हंला मोजाङैनो लाबायना? दे दे लादों आं सिन्था खालामनाङा। र' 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 खेबसे लाबाव भिडिअ लालाय भिडिअ। दे होमबालाय। आयो मा खालामदों नोंसोरलाय? सिखिरि। सरि सरि आं नोंसोरखौ जेबो नुवाखै। नों जि सानदों बिदि जेबो नङालै सिखिरि। नै जाबायना। बरिया जों ओरैनोसो धेमालि खालामलायदोंमोन। जेबो नङा दे लोगोफोरालाय धेमालि खालामबाय थाखायो। नोंलाय बहा थांनो नागिरदों? आं लोगोनाव थांनो नागिरदों। थु होमबालाय नोंखौ ससे दोनलांनि आं। नाङा आं हारसिं हाखायो। बा नारजि मेजेरनाय नामा नोंनि? हैद नङालै लोगोसो। आच्छा मेजेरनाय नङा होमबा नोंनि? जानला मानला बुंबाय थानाङालै आरो फट'आ जाबायबा बिमानो देखायखांनानै डिलिट खालामबानो जाबाय। साला बे सिख्लाखौ मोजां मोनो नामाब्रा? मोनो खोमा, मोनोखायनोथ' मालाय बिराद केयार खालामथारदों। मा नाम होनदों? सिखिरि होनदों नामा? र' रायलायहैनि आंबो। सोरनाव बिबा फैसा मोनबावगोन आं? सोरनाव बिनानै खानाय बोजानो हाबावगोन आं? सोरनाव फैसा दाहार बिबा मोनगोन आं? आरो फैसा दाहार बिनानै मोनबाबो माबोरै होफिनगोन दे आं? दुर्गा फुजानि खानाय बोजानो हानाय नंमारलां। हेलौ सोर? आंनि मुंखौ अमा राजा होननानै बुङो, गोजाम मुंखौ बांग्रा होननानैबो बुङो आरो। मामोन ओमफ्राय? माने नों नारजि बुदांनि लोगो नङा होमबा? नङा, आं बिनि लोगो। मानो सोंदों नोंलाय नारजि बुदांनि लोगो नंगौना नङा होननानै? माने सोंनो गोसो जादों आरो ना आं। नारजि बुदाङा बांद्राय गाज्रि नङा, मानसिया मोजाङानो, बेनिखायनो नारजि बुदांजों मोजाङै रायलायबानो जाबाय नों। धमखि होनो फैदों नामा नों आंखौ? धमखि होनायनि खोथा नङाब्रा, नारजि बुदाङा बिराद मोजां मानसि, बेखौल' खोन्थानो फैदों आं। सैथा, आंहाबा मा जानानै दङ? आंखौ जानला मानला बुंनाङा। आচ্ছা बारु, थाइबानि लारु, मा जादों नोंहालाय? नोंनोलाय मानो नांगौ मा जादों मा जायाखै? लोगो होननानै खोन्थाबानो जाबायब्रा, मा जादों मा जायाखै आंबो मिथिनायनि। नों आंनि लोगो नङा आरो आं नोंखौ सिनायाबो। सिनायलांगोनब्रा, दालाय मा जादों? आंखौ जानला मानला बुंबाय थानाङा दे, नोंखौ आं सिनाया गारा आंखौ माथो होनाङा। र'ब्रा र' रायलायनि। आं रायलाया। र'लाय र' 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 र'। आयला नोंसो माथो बहाबा नुनाय नुनाय सिनायनाय सिनायनाय मोन्दों माथो, जों सानैजों बहाबा लोगो मोनलायफेरबायना? हा? थारमाने नोङो सानसे 101था सिख्ला लोगो हमो आरो ना, बेनिखायनो महरखौ गोसोआव गैला? आयला गोसोआव गैलाथ' आरो, सोर मोनथाय नों? मायाव लोगो मोननायमोन आं नोंखौ? सिमाङावबोथ' लोगो मोननाय गोसोआव गैया आं। सैमा फाग्लाया अरनाय ना सैमा फाग्लाया अरनाय नोंखौ? सैमाजों अरजानायखायनो मोजां नङा नोंना आखला। आयला मा जाला मालालै, आं नोंखौ सिनायाखै नालाय सिनायाखै होनना बुंदों। लाजियाबो, दाखालिसो लोगो हमलायनाया रेस्टुरेन्टआव। आচ্ছা फेसबुकनिया, बुजिबाय आं, बुजिबाय बुजिबाय। माने नों फेसबुकनि हाजारथा सिख्ला लोगो हमबाय आरो ना, बेनिखायनो गोसोआव गैया? बिदि नङाब्रा, बिदि नङा, आं नोंनि नामखौ बावगारनानै दंथारो, नोंनि महरखौबो। माबायदि मानसि नोंलाय आंखौ बावगारलायनाय? थारमाने नों आंखौ दासिमबो गोसोआव दं हो? पिज्जा बार्गार बायनानै ओरैनो लस खालामना जाबोआलासिनो। नों बायदि मानसिखौ गाना फैनायानो मोजां जादों। नुबाय दा लामा लामा माबोरै सिख्ला एदावो। होद, आं सिख्ला एदावाखैलै। होमबालाय मानोथो सिखिरिखौ एदावनाय नोंलाय? बे सिखिरिखौ आं एदावाखैब्रा, आं नारजिनि लोगो जानानैसो बेखौ रायदावदों, नारजिखौ हेफाजाब होनो होननानै। मानि थाखाय? आंनि लोगोआ बेखौ एसे मेजेरो। मा? औ, आंनि लोगोआ बेखौ मेजेरो, बेनिखायनो नोंनि लोगो नालाय नों खोन्थाना होलाय। दरखार नाङाखै। आচ্ছা बारु, थाइबानि लारु, फेसबुकनि सिख्ला, आं थांनोसै। नारजि बुदाङा सिखिरिखौसो गोसो थोबाय होमबा? आंसो नारजि बुदांखौ मोजां मोनोमोन। आंथ' नारजि बुदांखौ बुंनानैबो लानो हानाय नङा। लाथोंसै दे बे सिखिरिखौनो, आंनो नांला, सिखिरियानो लाथोंसै।